हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटियाव बरायनानै लानाय जाबाय। दायो आङो माखासे कुइसनफोर लानानै फैलायबाय। आसाम जिके, आसामजों सोमोन्दो थानाय माखासे जेनेरेल नलेज। बेनिखायनो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहर। आरो नोंथाङा आंनि भिडिअआव गोदानब्ला आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा जाहाथे आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौबो थुनानै होयो, जाहाथे आङो जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव गिबिसिन नटिफिकेसन हाबहैयो। थ' दा बिदिब्ला जोङो सोंनाय फारसे थांनोसै। बिदिब्ला जों थोंजोङै सोंनायाव फैनि। कुइसन नाम्बार 1 दं, माधबदेबआ गासै बेसेबां बरगित सुजुदोंमोन? इंलिसनि होनानै होदों, हाउ मेनि बरगिट्स आर रिटेन बाय माधबदेव, माने माधबदेबआ गासै दोंबैसे बरगितफोरखौ सुजुनाय जादोंमोन। बेयाव अप्सन दङ, अप्सन एआव 157, अप्सन बिआव 167, अप्सन सिआव 177 आरो अप्सन डिआव 187। बिनि गुबै एन्सारा जाहैगोन 157 एबा अप्सन ए। बिनि राइट एन्सारा बरगित होननानै बुङोब्ला बैष्णब खुलुमग्रा मेथाइमोन जाहैबाय बरगितआ। बरगितखौ श्रीमन्त शंकरदेबआ सुजुजेनदोंमोन आरो श्रीमन्त शंकरदेबआ गासै 240हालागै बरगित सुजुदोंमोन। जों नेक्स्टआव थांनि। 2 नाम्बार सोंनायाव दङ, लैथ खुबर होननानै मिथिनाय जायो। थारमाने लैथ खुबर होननानै सोरखौ मिथिनाय जायो? हु इज नन एज लैथ खुबर? अप्सनफोराव दङ हेम बरुवा, अप्सन बिआव दङ रुद्र बरुवा, अप्सन सिआव दङ आनन्दराम बरुवा आरो अप्सन डिआव दङ नान अफ दिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बि, रुद्र बरुवा। रुद्र बरुवाया बेनि गुबै एन्सार। बिथाङा सासे फावगिरि, मेथाइ सुजुगिरि, रोजाबगिरि आरो सासे देंखोगिरिमोन एबा मेथाइबो बिथाङा लिरगिरिमोन। बिथाङा जोनोम जादोंमोन भिमरगाव होननाय, नगाव डिस्ट्रिक्टआव थानाय भिमरगाव होननाय जायगायाव बिथाङा जोनोम जादोंमोन 26 नभेम्बर 1922 मायथाइयाव आरो थैदोंमोन 14 फेब्रुवारि 1980 मायथाइयाव। जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि। कुइसन नाम्बार 3 दङ, लाचित बरफुकनखौ फबनाय जायगाया दङमोन। माने द मेइडेन अफ लाचित बरफुकन इज लकेटेड इन, माने लाचित बरफुकनखौ बबे जायगायाव फबदोंमोन? अप्सनाव दङ, अप्सन ए नगाव, अप्सन बिआव दङ डिब्रुगड़, अप्सन सिआव दङ जरहाट आरो अप्सन डिआव दङ सिलचर। बिनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन सि एबा जरहाट। जरहाटआव लाचित बरफुकनखौ फबनाय जादोंमोन। लाचित बरफुकननि सोमोन्दै जोङो बुंनांगौ गैया। बिथाङा जोनोम जादोंमोन 24 नभेम्बर 1922 मायथाइयाव आरो थैदोंमोन 25 एप्रिल 1972 मायथाइयाव। बे सासे मुंदांखा सासे लिडार महरै बिथाङा दैदेनदोंमोन 1671 मायथाइयाव जानाय सरायघाटनि दावहा। जों बयबो मिथिगौ सरायघाटनि दावहा होननानै बुङोब्ला बिथाङा आहमफोरनि सासे लिडार जानानै, आहम सान्थ्रिफोरखौ दैदेनग्रा सासे लिडार जानानै बिथाङा आहमफोरखौ सरायघाटनि दावहायाव देरहाहोनो हादोंमोन एबा जै खालामनो हादोंमोन। जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि। 4 नाम्बार सोंनायाव दङ, आसामनिफ्राय सोर आइजोआ गिबिसिन मुलुगनां गेलेनायाव सनानि बान्था मोननो हादोंमोन? माने हु वाज द फार्स्ट वुमेन गल्ड मेडेलिस्ट फ्रम आसाम इन इन्टारनेशनल स्पर्ट्स? माने आसामनिफ्राय सोर आइजोआ हादर गेजेरारि एबा इन्टारनेशनेल स्पर्ट्स गेलेनायाव बयनिख्रुइबो गिबिसिन सनानि बान्था मोननो हादोंमोन एबा गल्ड मेडेल मोननो हादोंमोन? अप्सन एआव दङ लभलिना बरग'हाय, अप्सन बिआव दङ हिमा दास, अप्सन सिआव दङ अंकुजिता बर' आरो अप्सन डिआव दङ जमुना बर'। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन सि, अंकुजिता बर'। जों बयबो मिथिगौ अंकुजिता बर'खौ। बिथांनि जोनोमा जादोंमोन 6 अक्ट'बर 2000 मायथाइयाव। बिथाङा सासे भारतनि आइजो बक्सिं गेलेगिरि। जों बयबो गोसोआव ला, अंकुजिता बर'आ सासे आइजो बक्सिं गेलेगिरि। 2017 मायथाइयाव जानाय आइबा गुवाहाटीआव जादोंमोन आइबा चेम्पियनशिपआव बिथाङा सनानि मेडेल देरहानो हादोंमोन आरो बेनो
आसामनिफ्राय इन्टारनेशनेल स्पर्ट्सआव आइजोनिफ्राय गिबिसिन सनानि मेडेल मोननो हानाय आइजो। नेक्स्टआव थांनि जोङो कुइसन नम्बर 5आव दङ ज्योति प्रसाद आगरवालाया नैथि खेब बिथोन होनाय सावथुननि मुङा मा? नेम द सेकेन्ड फिल्म डाइरेक्टेड बाय ज्योति प्रसाद आगरवाला। ज्योति प्रसाद आगरवालाया नैथि खेबनि थाखाय बिथोन होनाय एबा डाइरेक्टर महरै खामानि मावनाय सिनेमानि मुङा मा एबा फिल्मनि मुङा मा एबा सावथुननि मुङा मा? अप्शन एआव दङ इन्द्रमालति, अप्शन बिआव दङ जयमति, अप्शन सिआव दङ भाइटि आरो अप्शन डिआव दङ नान अफ दिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन ए इन्द्रमालति। इन्द्रमालतिया रिलिज जादोंमोन एबा इन्द्रमालतिखौ दिहुननाय जादोंमोन 1939 मायथाइयाव आरो बिनि दिहुनगिरियाबो ज्योति प्रसाद आगरवालायानो। 2 नम्बर सोंनायाव दङ श्री सूर्या हाग्राया बबे जिल्लायाव दङमोन? इंलिसाव होननाय दं इन व्हिच डिस्ट्रिक्ट द श्री सूर्या पाहार इज लकेटेड। श्री सूर्या जोङो सूर्य पाहार होननानैबो मिथिनाय जायो। सूर्य पाहार हाग्राया बबे मोनसे जिल्लायाव दङ होनदों। अप्शन एआव दं क'क्राझार, अप्शन बिआव दङ सनितपुर, अप्शन सिआव दङ मरिगाव, अप्शन डिआव दङ गवालपारा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन डि गवालपारा, माने गवालपारायाव जे श्री सूर्या हाग्रा होननाया दङमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 7 नम्बर सोंनायाव दङ आसामाव मोनबेसे एमएलए नि मासिफोर दङ? हाउ मेनि एमएलए सिट्स आर देयार इन आसाम? आसामाव गासै मोनबेसे बिधान सभानि मासिफोर दङमोन? बिधान सभा होननानै बुंनाय जायो एबा एमएलए नि मासिफोर दङमोन। अप्शन एआव दङ 106, अप्शन बिआव दङ 116, अप्शन सिआव दङ 126, अप्शन डिआव दङ 136। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन सि 126। गासै आसामनि बिधान सभायाव 126 मासिफोर दङमोन। नेक्स्टआव थांनि 9 नम्बर सोंनायाव दङ रायमना हाग्रामाखौ माब्ला भारत हादरनि माहारियारि हाग्रा महरै फोसावदोंमोन? जों बयबो मिथिगौ दाखालि बावैसो रायमना हाग्रामाखौ माहारियारि हाग्रा महरै फोसावदोंमोन एबा नेशनेल पार्क हिसाबै फोसावदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। अप्शनफोराव दङ 5 जुन 2021, अप्शन बिआव दङ 5 जुन 2020, अप्शन सिआव दङ 6 जुन 2021 आरो अप्शन डिआव दङ 6 जुन 2020। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 5 जुन 2021 एबा 5 जुन खालि दाखालिनि थांनाय 5 जुन खालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायमनाखौ मोनसे नेशनेल पार्क एबा माहारियारि हाग्रा महरै फोसावनाय जादोंमोन। रायमनाखौ बेनि एरियाया गासै 422 स्कुवेर किल'मिटार आरो बेखौ गुबैयै फोसावनाय जाथारबाय एबा एस्टाब्लिश एबा गायसनथारनाय जाबाय माहारियारि हाग्रामा एबा नेशनेल पार्क हिसाबै गायसनथारनाय जाबाय बेखौ 9 जुन 2021 मायथाइखालि 9 जुन 2021 मायथाइखालि बेखौ माहारियारि हाग्रा महरै एबा नेशनेल पार्क महरै फोसावनाय जाबाय एबा गायसनथारनाय जाबाय। नेक्स्टआव थांनि 9 नम्बर सोंनायाव दङ आथिखालाव आसामाव गंबेसे माहारियारि हाग्रा दं? हाउ मेनि नेशनेल पार्कस आर देयर इन आसाम एट प्रेजेन्ट? बर्तमानाव आथिखालाव मा होनो आसामाव मोनबेसे नेशनेल पार्कफोर दं होननानै बुंदों। अप्शन एआव दङ 5 जुन अप्शन एआव दं 5, अप्शन बिआव दङ 6, अप्शन सिआव दङ 7, अप्शन डिआव दङ 8। गासै मोनबेसे नेशनेल पार्क दङ आसामाव आथिखालाव? बे जाहैबाय अप्शन सि गासै 7टा नेशनेल पार्क दंसै आसामाव आथिखालाव। बेफोर जाहैदों काजिरङा दङ, काजिरङा नेशनेल पार्क, मानास नेशनेल पार्क, डिब्रु सायख'वा नेशनेल पार्क, नामेरि, राजीव गान्धी एबा अरां नेशनेल पार्क आरो दाखालि बावै जानाय मोननै गोदान फोसावबावनाय जादों जेरै रायमना नेशनेल पार्क आरो दिहिं वाइल्ड लाइफ सेन्चुरिखौबो आथिखालाव मा होनो दिहिं पाटकाई नेशनेल पार्क महरै गनायनानै लानाय जाबाय एबा एस्टाब्लिश खालामनानै लानाय जाबाय। बेनिखायनो आसामाव दा आथिखालाव मा होनो गं 7टा माहारियारि एबा नेशनेल पार्क दङ। जों गोसोआव लादो। 10 नम्बराव दङ आसाम सान एबा दिबसखौ माब्ला फालिनाय जायो? आसाम दिबसखौ माब्ला फालिनाय जायो? व्हेन द आसाम दिबस इज सेलिब्रेटेड? आसाम दिबसखौ माब्ला फालिनाय जायो होनदों। अप्शनफोराव दङ 2 अक्ट'बर, अप्शन बिआव दङ 2 नभेम्बर, अप्शन सिआव दङ
2 डिसेम्बर आरो अपसन डि आव दङ 2 जानुवारि बेनि गुबै एन्सारा जाहैगोन जों बयबो मिथिगौ अपसन ए सरि बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सी 2 डिसेम्बर बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सी 2 डिसेम्बर आसाम दिबस एबा सुकाफा दिबस माने आसाम दिबसआ सोरनि मुङै फालिनाय जायो मोनदों सुकाफा एबा मा होनदों आहमनि गिबिसिन राजा सुकाफानि मुङाव मा होनो आसाम दिबसखौ फालिनाय जायो इस्टाब्लिश 1228 मायथाइयाव इस्टाब्लिश जादोंमोन बेनिखायनो आसाम दिबसखौ मा होनो सुकाफा एबा आहमनि गिबिसिन राजा बेनि मुङाव आसाम दिबसखौ फालिनाय जायो नेक्स्टआव थांनि 10 नम्बर सोंनायाव दं आसामाव मुंख्लं सानखौ माब्ला फालिनाय जायो when the Martyrs' Day celebrated in Assam आसामाव मुंख्लं सानखौ माब्ला फालिनाय जायो होनदों अपसनफोराव दङ अपसन ए आव दङ 10 सेप्टेम्बर अपसन बि आव दङ 10 अक्ट'बर अपसन सि आव दङ 10 नभेम्बर अपसन डि आव दङ 10 डिसेम्बर बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन डि 10 डिसेम्बर जों बयबो गोसोआव ला 10 डिसेम्बर खालि मा होनो आसामाव मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो 10 डिसेम्बरखौ मानो फालिनाय जायो खर्गेश्वर तालुकदार बिथांनि जोनोम सानखौनो आसामाव मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो खर्गेश्वर तालुकदारा सोरमोन सोमावसारनायनि गिबि मुंख्लंमोननो आसाम एकर्डनि एबा आसाम हादोरनि आसामनि सोमावसारनायनि बयनिख्रुइबो गिबिसिन मुंख्लं बिथाङा 1979 मायथाइयाव पुलिसफोरजों मोनसे नारा-नाथा जालायनायाव गावथारजादोंमोन 1979 मायथाइयाव जों बयबो गोसोआव लादो खर्गेश्वर ब्रह्मनि जोनोम सानखौ आसाम मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो नेक्स्टआव थांनि 2 नम्बराव दङ आहम खुंथायाव गासै बेसेबां राजाफोरनि फारिलाइ मोननाय जायो जों बयबो मिथिगौ गुबुन एग्जामफोराव बेफोरो फैखांबाय बे कुइसना फैखांबाय हाउ मेनि किंस वेर फाउन्ड डिउरिं आहम रिन आहमनि खुंथाय समाव जोङो साबेसे राजाफोर मोननाय जायो होनदों अपसन ए आव दङ 40 अपसन बि आव दङ 35 अपसन सि आव दङ 30 अपसन डि आव दङ 45 बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 40 आहम खुंथायनि फारिलाइयाव जोङो गासै 40 जन राजाफोरखौ मोननाय जायो नेक्स्टआव थांनि 13 नम्बराव सोरखौ लरा राजा होननानै मिथिनाय जायो हु इज नन एज लरा राजा सोरखौ जोङो लरा राजा होननानै मिथिनाय जायो बेनि मुङानो जायो अपसनफोराव दङ पुसिया बर्मन अपसन बि आव दङ सुकाफा अपसन सि आव दङ सुलिकपा आरो अपसन डि आव दङ सुक्लेम्पा बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सि सुलिकपाया जाहैबाय बेनि गुबै एन्सार बिथाङा 14 बोसोर बैसोआवनो राजा जादोंमोन जोनोम जादोंमोन 1965 मायथाइयाव 14 बोसोर बैसोआवनो बिथाङा राजा जादोंमोन जों बयबो गोसोआव लादो बेनिखायनो बिथांखौ लरा राजा होननानै मिथिनाय जायो नेक्स्टआव थांनि 14 नम्बर सोंनायाव दङ आसाम वुमेन इउनिभारसिटिया बबेयाव दङ माने आसाम आइजो मुलुगसोलोंसालिया बबेयाव दङ where the Assam Women's University is located माने आसामाव थानाय आइजो मुलुगसोलोंसालिया बबेयाव दं होननानै बुंदों अपसन ए आव दङ सिलचर अपसन बि आव दङ डिब्रुगड़ अपसन सि आव दङ तेजपुर आरो अपसन डि आव दङ जरहाट बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन डि जरहाट माने जरहाटआव दङ बेखौ गायसननाय जादोंमोन 2013 मायथाइयाव आरो बिनि गुबै गिबि भाइस चेन्सेलरा जादोंमोन अशोक भट्टाचार्या गोसोआव लादो 15 नम्बर सोंनायाव दङ सोरगिदिं सिमा बायदियै बबे जिल्लाया आसामनि फिसासिन जिल्ला माने सोरगिदिं सिमाखौ नायनानै आसामाव थानाय बबे जिल्लाफोरनि गेजेराव बबेया फिसासिन सोरगिदिं सिमाखौ नायनानै सुबुं सानखोखौ नङा सोरगिदिं सिमाखौ नायनानै बबे जिल्लाया आसामनि बयनिख्रुइबो फिसासिन जिल्ला In terms of area, which is smallest district of Assam? अपसनाव दङ अपसन ए आव चिरां अपसन बि आव दङ माजुलि अपसन सि आव दङ साउथ सालमारा आरो अपसन डि आव दङ सनितपुर बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सि साउथ सालमाराया आसामनि बयनिख्रुइबो फिसासिन जिल्ला एरियाखौ नायनानै एबा
मा होनो सोरगिदिं सिमाखौ नायनानै बियो बयनिख्रुइबो फिसासिन जिल्ला। बेनि एरियाया जादों गासै 568 स्कुवेर किल'मिटारल'। 568 स्कुवेर किल'मिटारल'। 2011 मायथाइनि सेन्सास बायदियै बेयाव गासै 1,60,491 सुबुं सानखो दङमोन। 1,60,491 सुबुं सानखो दङ बेयाव 2011 मायथाइनि सेन्सास बायदियै। नेक्स्टआव थांनि जोङो 16 नम्बर सोंनायाव दङ आसामाव बबेयाव गिबिसिन सिनिनि मिल गायसनजेननाय जादोंमोन। सिनि होननानै बुङोब्लाथ' जों बयबो मिथियो सिनि, बै जाग्रा सिनिया, बे सिनिनि मिला बबेयाव दङमोन, गिबिसिन सिनिनि मिलखौ बबे जायगायाव गायसननाय जादोंमोन। Where the first sugar mill was established in Assam? अप्सन एआव दङ मानकासार, अप्सन बिआव दङ, बियो गोरोन्थि जादों, बाथुआ बामोनगाव नङा बियो, सरि, बियो गुबैयै बरुवा बामोनगावसो जानांगौमोन, बरुवा बामोनगाव। आरो अप्सन सिआव दङ तिताबर, अप्सन डिआव दङ नान अफ दिस। माने बेनि गुबै एन्सारा जागोन अप्सन बि बरुवा बामोनगाव। बेनि गुबै एन्सारा बरुवा बामोनगाव। बरुवा बामोनगावआव गिबिसिन सिनिनि मिलखौ गायसनजेननाय जादोंमोन। माब्ला गायसनजेननाय जादोंमोन? 1952 मायथाइयाव बे बरुवा बामोनगाव होननाय जायगायाव सिनिनि मिलखौ गिबि गायसननाय जादोंमोन। बियो गलाघाट डिस्ट्रिक्टआव दङ। नेक्स्टआव थांनि जोङो 17 नम्बर सोंनायाव दङ आसामाव बबे जिल्लाखौ गिबिसिन निसा गैयै जिल्ला महरै फोसावनाय जादोंमोन? Which district is declared as first tobacco free district in Assam? आसामाव बबे मोनसे जिल्लाखौ मा होनो निसा गैयै जिल्ला हिसाबै गिबिसिन फोसावनाय जादोंमोन? अप्सनफोराव दङ अप्सन एआव जरहाट, अप्सन बिआव दङ माजुलि, अप्सन सिआव दङ साउथ सालमारा आरो अप्सन डिआव दङ उदालगुरि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन ए जरहाट। जरहाटखौनो गिबियै मा होनो थांखु एबा निसा गैयै जिल्ला होननानै फोसावजेननाय जादोंमोन। माब्ला फोसावनाय जादोंमोन? 2014 मायथाइयाव। सोर फोसावदोंमोन? स्टेट डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस, बेनिफ्राय फोसावनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 18 नम्बर सोंनायाव दङ सोर आहम राजाया गुसुंसिन रायजो खुंदोंमोननो? आहम राजा। हु वाज द शर्टेस्ट टार्म आहम किं? माने सोर आहम राजाया बयनिख्रुइबो गुसुंसिन रायजो खुंदोंमोन? रायजो खुंनाय समा बेना जोबोद गुसुं। आरो बे सोरमोन? अप्सन एआव दङ सुलिखफा, अप्सन बिआव दङ सामागुरिया रजा, अप्सन सिआव दङ सुहुमुं आरो अप्सन डिआव दङ सुकाम्पा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बि सामागुरिया रजा। सामागुरिया रजायानो आहमनि बयनिख्रुइबो गुसुंसिन रायजो खुंनाय राजा। बिथाङा गासै 21 सानल' रायजो खुंदोंमोननो। 21 सानल' बिथाङा रायजो खुंदोंमोन, जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 19 नम्बर सोंनायाव दङ मनिराम देवान आरो पियली बरुवाखौ फासि होनाय जादोंमोन। मनिराम देवान एन्ड पियली बरुवा वेर हेंग अन। माब्ला फासि होनाय जादोंमोन? मनिराम देवान आरो पियली बरुवाखौ माब्ला फासि होनाय जादोंमोन? अप्सनफोराव दङ 26 फेब्रुवारि 1858, अप्सन बिआव दङ 26 मार्च 1858, अप्सन सिआव दङ 26 एप्रिल 1858, अप्सन डिआव दङ 26 मे 1858। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन ए 26 फेब्रुवारि 1858 मायथाइयाव मनिराम देवान आरो पियली बरुवाखौ फासि होनाय जादोंमोन। जों बयबो मिथिगौ मनिराम देवान आरो पियली बरुवा मोनहा सोरमोन? ब्रिटिशनि हेंथायै मा होनो सोमावसारग्रामोन बिसोरो आसामनिफ्राय। बिथांमोनखौ फासि होनाय जादोंमोन, बेनिखायनो बिथांमोनखौ फासि होनाय जादोंमोन। मोनसे गोसोआव लानांगौ बाथ्राया बेनो मनिराम देवाननि गुबुन मोनसे मुङा जाहैबाय मनिराम दत्ता बरुवा, एबा बिनि गुबै मुङा जाहैबाय मनिराम दत्ता बरुवासोमोननो बिनि गुबै मुङा, मनिराम देवाननि गुबै मुङा। आरो जों ओरैनो मिथिनाय जायो, जारिमिनफ्राव मिथिनाय जायो हिसाबै मनिराम देवान होनबाल' जोङो मिथिनाय जायो। नेक्स्टआव थांनि 20 नम्बर सोंनायाव दं भुपेन हाजरिकानि गिबि बिथोन होनाय सावथुननि मुङा मा? Which is the first film of भुपेन हाजरिका एस ए डाइरेक्टर? बिथोन होनाय डक्टर भुपेन हाजरिकानि गिबिसिन बिथोन होनाय सावथुननि मुङा मामोन? अप्सन एआव दङ बायथि, अप्सन बिआव दङ
इराबाटर सुर आरो अपसन सियाव दङ बनफुल अपसन डियाव दङ नान अफ दिस बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन बि इराबाटर हुर एबा सुर अपसन बि बे सिनेमाखौ रिलिज खालामनाय जादोंमोन 30 नभेम्बर 1956 मायथाइयाव गोसोआव लादो 30 नभेम्बर 1956 मायथाइयाव बे इराबाटर सुर भुपेन हाजरिकाया गिबि बिथोन होनाय सावथुनखौ दिहुननाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 21 नम्बर सोंनायाव दङ सती जयमती सानखौ फालिनाय जायो माने सती जयमती दिवस इज अबजार्भन सती जयमती सानखौ आसामाव माब्ला फालिनाय जायोमोन होनदों बे जाहैबाय अपसनफोराव दङ 27 डिसेम्बर अपसन बियाव दङ 27 जानुवारि अपसन सियाव दङ 27 फेब्रुवारि अपसन डियाव दङ 27 मार्च बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन डि 27 मार्चआव सती जयमती सानखौ फालिनाय जायो। बियो सोरनि हिन्जावमोन होननानै बुङोब्ला प्रिन्स गदापानिनि बियो सासे सती हिन्जावमोन। नेक्स्टआव थांनि 22 नम्बर सोंनायाव दङ आसामाव गिबिसिन रेल लामाखौ माब्ला फसंजेननाय जादोंमोन When did the first railway line was established in Assam? आसामाव माब्ला गिबिसिन रेल लामाखौ फसंजेननाय जादोंमोन अपसनफोराव दङ 1861 अपसन बियाव दङ 1871 अपसन सियाव दङ 1881 अपसन डियाव दङ 1891 बेनि गुबै एन्सारा जाहैगोन गुबै एन्सारा अपसन सि 1881 मायथाइयाव आसामाव गिबिसिन रेल लामा फसंजेननाय जादोंमोन गासै 65 किल'मिटार रेल लामा फसंजेननाय जादोंमोननो बे जाहैबाय डिब्रुगड़निफ्राय माकुम होननाय जायगासिम बेखौ बानायलांनाय जादोंमोन गासै 65 किल'मिटार गोलाव मानो बानायनाय जादोंमोन गुबैयै बेखौ मा होनो साहा बिलाइ फाननो आरो खैलानि लांलाय लाबोलाय बेफार फालांगि खालामनो थाखाय बे रेल लाइन लामाखौ फसंनाय जादोंमोन। 23 नम्बर सोंनायाव दङ एबा दिनैनि बयनिख्रुइबो जोबथा कुइसन जोबथा सोंनाय 23 नम्बर सोंनायाव दङ जारिमिनारि आसाम गोरोबथाखौ माब्ला सागान होनाय जादोंमोन जों बयबो मिन्थिखायो बेखौ आरो गुबुन गुबुन एग्जामफोराव बेबो फैखांखाबाय When did the historical Assam Accord was signed माने आसाम एकर्डखौ एबा आसाम गोरोबथाखौ माब्ला सागान होनाय जादोंमोन अपसन एयाव दङ 15 आगष्ट 1965 आरो अपसन बियाव दङ 15 आगष्ट 1975 अपसन सियाव दङ 15 आगष्ट 1985 आरो अपसन डियाव दङ 15 आगष्ट 1995 मायथाइयाव बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सि 15 आगष्ट 1985 मायथाइयाव आसाम एकर्डखौ साइन होनाय जादोंमोन एबा आसाम एकर्डखौ बानायनाय जादोंमोन एबा साइन होनाय जादोंमोन बै समाव भारतनि गिबि गाहाय मन्थ्रिया दङमोन प्राइम मिनिस्टार राजीव गान्धी आरो बेखौ साइन होनाय जादोंमोन मुभमेन्ट एबा सोमावसारगिरि हानजा आरो इन्डिया गभर्नमेन्ट बे मोननैनि गेजेराव बे गोरोबथाया जादोंमोन। लोगोफोर गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथाङा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव सहैगोन बेनिखायनो नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला गोजोननाय थाबाय।